हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दे लोगोफोर दा जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय गोदान नटिस फैदों दे लोगोफोर दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि एमइड एन्ट्रेन्स एग्जाम बिनिफ्राय बिएड एन्ट्रेन्स एग्जाम होनाय जायफोरा नोंथांमोना एमइड आरो बिएडनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होदोंमोन दा बे एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टआहाय फैबाय दे लोगोफोर ओंखारबाय दा नोंथांमोना बे एन्ट्रेन्स एग्जाम होनायनि नोंथांमोननि रल नाम्बार वाइस नोंथांमोनाहाय सोर सेलेक्ट जाखो सोर पास जाखो क्वालिफाइड जादों नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय बेयाव फैनानै नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नैबेयावहाय खारबाय थानाय नुदों लोगोफोर बेवहाय नोंथांमोना स्क्रिनावहाय नायबाबो मोनगोन लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय स्क्रल डाउन खालामना थारनानै नैबे नटिफिकेसनाव नायबानो जाबाय लोगोफोर नैबे नटिफिकेसन लिरनायावहाय दा नै जोङो नैबे एमइडनिखौ नायगोनसै लोगोफोर नटिस रिजाल्ट अफ एमइड एन्ट्रेन्स टेस्ट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बे नटिसआहाय डाउनलड जागोन दे लोगोफोर दा बेयो मैयासो ओंखारदों दे लोगोफोर 21 तारिखआवहायसो रिलिज खालामदों बे नटिसखौहाय दा नोंथांमोननि एमइड एन्ट्रेन्स टेस्टनि एग्जामहाय माला जादोंमोन लोगोफोर नोंथांमोना नैबाव थारिख होखादों 3 आगस्टआव जादोंमोन दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि बेवहाय सर्ट लिस्टआहाय ओंखारबाय दे लोगोफोर नोंथांमोननि बेवहाय केन्डिडेट्सफोरनि रल नाम्बार वाइस होनानै दोनखादों लोगोफोर बेवहाय नोंथांनि रल नाम्बार थाबाय बिनिफ्राय नोंथांनि केन्डिडेटनि नाम थागोन बिनिफ्राय नोंथांनि स्कराहाय बेसेबां मोनदों कार्ड अफआहाय बेयाव थाबाय ओमफ्राय बेवहाय केटेगरि वाइस बेवहाय थाबाय आरोखि नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै नायना लाबानो जाबाय नङाब्ला आं बेनि पिडिएफ फाइलखौहाय नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनावहाय खालामना होनानै दोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट नायबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा कार्ड अफआहाय बेसेबांसो थांदों जोंनियाहाय नै लोगोफोर नायबानो जाबाय एसटिपि फोरनियाहाय 80 नाम्बार थांदों दे लोगोफोर कार्ड अफआहाय बेनिफ्राय जेनेरेल फोरनियाहाय बेबायदिनो सोरनियाबा 78 79 बिनिफ्राय 80 बेबायदि थांदों ओमफ्राय एससि फोरनिखौ नायदो 76 थांदों एससि फोरनियाहाय बिनिफ्राय ओबिसि फोरनिया 75 बेबायदि कार्ड अफ थांदों आरोखि दा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बेवहाय नोंथांमोननि रल नाम्बार वाइस बेवहाय नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर बेवहाय टटेल बेसेबां जन दं लोगोफोर बेवहाय एमइड एन्ट्रेन्स एग्जामावहाय नोंथांमोना क्वालिफाइड जानाया टटेल बेसेबां दं बेवहाय टटेल 77 जन दं दे लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा दंबावो लोगोफोर बिएड एन्ट्रेन्स टेस्ट दा बेनि रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय नटिस रिजाल्ट अफ बिएड एन्ट्रेन्स टेस्ट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय दे लोगोफोर बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबेबायदि नटिसखौ मोनगोन दा बियो 20 तारिखआव ओंखारदोंमोन लोगोफोर सिगां ओंखारदोंमोन बेनि नटिसआहाय दा बेनि एग्जामाबो नोंथांमोननिहाय 3 आगस्टआवनो जादोंमोन दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना बेबायदिनो नायना लाबानो जाबाय बेखौहाय स्क्रल डाउन खालामनानै दा बेवहाय रल नाम्बार वाइस थागोन एन्ट्रेन्स एग्जामनि मार्क्स थाबाय बेवहाय कार्ड अफ ओमफ्राय नोंथांनि केन्डिडेटनि नेम थागोन बेवहाय केटेगरि वाइस थागोन दा बेवहाय जोंना बिएडनिया एन्ट्रेन्स एग्जामनियाहाय कार्ड अफआ बेसेबां थांदों नायबानो जाबाय एसटिपि फोरनियाहाय 84 थांदों दे लोगोफोर कार्ड अफआ ओमफ्राय जेनेरेल फोरनियाहाय 81 थांदों ओमफ्राय ओबिसि फोरनियाहाय 78 थांदों लोगोफोर ओमफ्राय एससि फोरनियाहाय नायदो 76 थांदों दा नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बेवहाय गोबां बुरजा केन्डिडेट्सफोरनि लिस्ट दं दे लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय लोगोफोर दा बेवहाय टटेल बेसेबां जन दं जोंहा बिएड एन्ट्रेन्स एग्जामावहाय क्वालिफाइड जानायफ्रा दा बेवहाय टटेल दङ 659 जन दं दे लोगोफोर बेवहाय बिएड एन्ट्रेन्स एग्जामावहाय क्वालिफाइड पास जानायफोरा दा नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर दा जायफ्रा क्वालिफाइड जाबाय दा नोंथांनि थाखाय अल द बेस्ट थाबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायदो आरो नोंथांमोना चेनेलखौबो थाबैनो ग्र' खालामलांनो नाजालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लासै लासैनो नोंथांमोननि अनसायनाय थुलुंगा मोनब्लासो नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो थुलुंगा मोनो लोगोफोर दा नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामलांनो नाजालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ सोरबाफोर जुदि गोदानै फैसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार